मिजिं बर' नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल लोगोफोर नोंथांमोना बोरै दं आं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जानो हागौ दिनै जेबो नङा तारमाने बयनिबो मबाइलाव जों एर'प्लेन मड एबा फ्लाइट मड थायो बे एर'प्लेन मड आरो फ्लाइट मडआ मानि थाखाय थायो मा खारननि थाखाय थायो आरो बयनिबो मबाइलाव मानि थाखाय थायो आरो जों जिता एर'प्लेनजों थाबायनो थाङो होमबानो जोंखौ मानो फ्लाइट मड अन खालामनो होयो एबा सुइच अफ खालामनो होयो मबाइलखौ मानो जोंखौ इउज खालामनो आरो मबाइल इउज खालामबा मानो जोंखौ एर'प्लेन मडआव खालामना लानो होयो फ्लाइट मड अन खालामना मानो लानो होयो बेखौ नोंथांमोना मिथियो दा मिथिया दा बेनि थाखायनो दा जों बेखौनो बुजायनो थांनो नागिरदों नोंथांमोनखौ स' भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय नङा होमबा ओमफ्राय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ भिडिअ मोजां मोननो थाखायनो बेनिफ्राय दा रायलायगोन आरोना एर'प्लेन मड माने मा एर'प्लेन मडआ जाहैबाय जायखिजाया तारमाने जोंनि जा मबाइल आरोना बियो तारमाने मोनसे रेडिएसन बेयो जेराव नेटवर्क नाङि जायगा बेयाव तारमाने जोंनि मबाइला दामियानो जा खमानो जा जोंनि मबाइला जिमान दामि इमाननो गिनो गोनां जोंनि मबाइला नेटवर्कखौ माबानो होनो थाखाय इउजारनो जोंफोरनो होनो थाखाय बहुतता टावारखौ बोयो रेडिएसनखौ बांसिन हेंगारना होयो बेनि थाखायनो तारमाने बेयाव जोंनि मबाइला एयारपर्टआव जों थाङो जेब्लाना होमबाना क्रेश जानायनि चान्स थायो बेनि थाखायनो जोंखौ एर'प्लेन मड एबा माबा अन खालामनो होयो आरो सुइच अफ खालामनो होयो नङा होमबा बेनो जाहैबाय नोंथांमोना जुदि एर'प्लेनाव थांफेरदों जिता नोंथांमोना मिथिनो जानो हागौ एर'प्लेनाव गाखोनाय लोगो लोगोनो चेक खालामनाय लोगो लोगोनो बुंखायो एर'प्लेन मड खालामना ला मबाइलखौ इउज खालामबा आरो नङाबा सुइच अफ खालामना ला बिदि बुंखायो बिनि थाखायनो तारमाने रेडिएसनखौ बांसिन हेंगारना होबा नों एर'प्लेन सलायग्राया एर'प्लेना क्रेश जानो थाखाय बहुत चान्स थायो बाराद्रायथ' बिदि जाया थेवबो माने जाय एर'प्लेन सलायना बे ड्राइभारना तारमाने बहुत टेनसन जायो तारमाने डिस्टार्ब जायो बहुतबार बिदिबो जाखांबाय हले गम मोना आरो जोंना बेनि थाखायनो एर'प्लेन मड आरो फ्लाइट मड खालामना लानाय हायो आरो जों एर'प्लेन मड अन खालामनाय लोगो लोगो मा जायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जा सिमाव नेटवर्क नाङो बे नेटवर्कखौ पुरा दानजोबनो हायो फनबो थाङा ना नों फन हरनो हागोन ना नोंनो फन फैगोन ना SMS फैगोन सब बन्द' खालामजोबना लायो बेयाव तारमाने सिमा अफ जानाय रखम खालामना लायो आरोना बेनोमोन दिनैनि भिडिअआ जुदि मोजां मोनो भिडिअखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोननि फंबायखौथ' एसे सापर्टथ' खालामखानांगोन नङा होमबा स' लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जिमान हायो शेयार खालामबानो जाबाय जाय मिथिया बेफोरखौ स' थेंक इउ